मा दंमोन बिटिआर जानायनि सिगां बै माखासे लिडारफोरनाव दा नायदो मा गैया हा हुनिफ्राय लानानै गारि घरानिफ्राय लानानै गासिबो दं सोरबा सोरबा बायदिसिना इलेक्सन दारायदों बे समाव बै 5 बोसोर सिगाङाव जायनि सम्पथिया 5 लाखमोन 5 बोसोर उनाव बिनि सम्पथिया 5 कौटि जादों मारै जाखो बेफोरनि हिसाबखौलाय सोर बिदों मारै जाखो बिलाय हेलिकप्टार लानानै गिदिंबाय बेबो बिराद गिदिर दाय जाबाय आं मिनिनोबो ओंखारोलै माखासे मानसिफोरनि बाथ्रा बुंनायफोरखौ माने सोर सिरियास जायो बेफोरखौलाय जों जाम्बा जाम्बिफ्रा बेफोरखौ जेबो मोना जाखायो कारापसन खालामखायो जोंनो नांगौ नोंथांमोनाबो जा रायजो राजाखौबो डेभेलप खालाम सुबिदा हो जानायखौथ' मा होननो जाखायो आंबाबो जागोन नोंबाबो जागोन सोरबाबाबो जागोन फैसा थाखा सोर लब गैयालै बयबो लब दं खुलुमबाय रायजोफोर इलेक्शनाथ' खाथिथारसैना एसे सावरायलाबायनोसैलाय नङा होमबा गोबांथार टपिक गैया ससियेल मिडियायाव एसे माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायबाय थानायखौ नुनानैसो आङो आरोबाव नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै कमेन्टखौ हरथार आरो चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौबो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हायोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय बयबो नुहैनाय बायदि बाथ्राया जाहैबाय साननैसोनिफ्रायनो ससियेल मिडियायाव ओरैबायदि माने मोनसे जिनिसा सावरायजागासिनो दं हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैहाय माने हेलिकप्टार लानानै केम्पेइन खालामदों बे बाथ्राखौ लानानै माने गोबां सावरायजाबाय थादों जे हेलिकप्टार लानो बबेनिफ्राय फैसा मोनखो माखो खौरां बिजोंनि मानसिफ्राबो सोंदों जे हेलिकप्टारखौ बबे फैसाजों लादों मादों दा बेफोरबायदि बाथ्रायाव हाग्रामा महिलारि सारा फंसे खोथा बुंदों जे गुवाहाटीनि हाखौ फानदों 4.5 बिघा ना एसेबांबा हा नों 22 कौटि टाकानि फानदों दा बे बाथ्राखौ लानानै ओरैबायदि माखासे जोंनि बर'नि दामि दामि इउटुबारफोर आरो बिराद गिदिर गिदिर लिडारफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दं जे कारापसननि फैसाजों बायनाय कारापसननि फैसाखौ दोनखुमानाय बिराद बेफोरबायदि खोथा बाथ्राया जाहैबाय बेखौ सावरायनांगौनि गोनांथिया जाहैबाय सावरायखानांगोन मानोना ससियेल मिडिया जुग जाबाय रायजो राजा बयनिसिमबो सौहैयो बेफोर खौराङा जाम्बा जाम्बि बयनिसिमबो सौहैयो दा बे हिसाबै सावरायाबाबो जाया दा कारापसन खालामदों होननानै बुंदों कारापसन खालामदों होननानै मोनथिसेयावबो बिथांमोना मानोथो एक्सन लानो हायाखै जुदि एक्चुअली जुदि काराप्टेड बा कारापसन जामारदोंबा बिथांमोना बै समाव बुंदोंमोन जे 3000 कौटिनि कारापसन दं हाग्रामा महिलारिया दा बेफोरखौ मानोथो सिरि थाखो दिनै इलेक्सन सम सफैनानैसो मानो रायखांखो बे बाथ्राखौ थारैनो जुदि बे कारापसन जामारदोंमोनब्ला मानोथो एक्सन लानो हादिया सरकाराव सोर दंमोन बे 5 बोसोरा सरकारावथ' बिथांमोनानो दंमोन ना नंगौना नङा दे दा फैयै फैयै दिनै इलेक्सन सम सफैबाय जौगाथायनि जेबो खामानिथ' गैया बुंनानैबो लानो हाया दा बे हिसाबै मा खालामबाय बेखौनो मोनसे एजेन्डा लानानै माने ससियेल मिडियायाव खौरां फोसावबाय ओरैबायदि ओरैबायदि खालामदों ओरैबायदि ओरैबायदि सम्पति सोरजिदों ओरैबायदि ओरैबायदि कारापसन खालामनानै ओरैबायदि ओरैबायदि नै दा इलेक्सनाव बाहायबाय दा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों आरो दा बाथ्राया जाहैबाय कारापसना सोरनाव जादों सोरनाव जायाखै जोङो नुयो नाथाय जों सिरि थानांगौ जायो जों रायजो राजाफ्रा गासिबो नुखायो 5 बोसोर MCLA 5 बोसोर EM जाबानो बिनि कमप्लिट लाइफ स्टाइला सोलायो सोरबा बायदि मानसिया 5 बोसोर सिगाङाव MCLA EM MLA मन्थ्रि जानायनि सिगां माखासे गाव गावनि सम्पतिनि हिसाबफोरखौ होयो बेफोरखौ नायदो सिगाङाव बेनाव बेसेबां फैसा दंमोन आरो बिनि उनाव जेब्ला सेकेन्ड टाइम आरोबाव इलेक्सन गेलेनो थाखाय बिथांमोना ओंखारो अब्ला बिथांमोना गावसिनि सम्पतिखौ माबायदि देखायो बै माखासे लिडारफोरनाव नैबे बिटिआर जानायनि सिगां मा दंमोन दा बिथांमोननाव मा गैया होमबा जायनाखि मानसिफ्रा फैसानि बिसिनायाव उन्दुबाय बिथांमोनहा माबा फैसाखौ दोनखुमायालासिनो थागोन नामा सोर बिलाय फैसाखौ लब गैयिया
थाखा फैसाखौ लानो लुबैया सोर बिलाय बयबो लानो लुबैगोन बिटिआर जाखांनायनि उनाव जाय जाय बिथांमोनहा मेघालयआव खैला दानग्रामोन बिथांनि बिफाफ्रा जौ फाग्लामोन न'खराव खुनुरुखुमसो सोलियोमोन बेफोरबायदि मानसिनाव दिनै मा जाखो बिथाङा बे 5 बोसोराव बेसेबां थाखा खामायखो बिथाङा बे 5 बोसोराव बेसेबां बेथन मोनखो आरो बिथांनाव दिनै बेसेबां धोन सम्पथि जाखो दा बेफोरखौ हिसाब खालामजोबनांगौ नामा जाखायो उइदाउट कारापसन जेबो जाया रावबो डेभेलप जाया सोर बिलाय व्हाइट मानिल'जों माहाजोन जाग्राया काराप्टेड जोबखा गासिबो दा बुङोब्ला गन्थङाव दै हाबगोन गोलोमदै गगोन सोरखौबा रागा जोंगोन बुंनायनि थाखाय दाय जागोन दा बेफोरनो आरो बाथ्राया जेसेबां बुंगोन एसेबां ओंखारगोन सोर लिडार बे कारापसन खालामिया बाथ्राया बेसो मा दंमोन बिटिआर जानायनि सिगां बै माखासे लिडारफोरनाव दा नायदो मा गैया हा हुनिफ्राय लानानै गारि घरानिफ्राय लानानै गासिबो दं हाला हाला सनानि माला आसान आखाइ खेरा खोमायाव गन्थङाव नाखाफुल जायगा गैलायै सना गाननाय सिगाङावथ' बिदि नङामोन ना सोरबा सोरबा बबेबा इलेक्सन दारायनायनि सिगां गाव गावनि सम्पथिखौ 5 लाख गाहामल' देखायदों सोरबा 3.5 लाख सोरबा बिदिनो 7 लाख 8 लाख बिदि देखायदों दा नै 5 बोसोरनि उनाव आरो सोरबा दाखालि एमपि इलेक्सन दारायदों सोरबा बायदिसिना इलेक्सन दारायदों बे समाव बै 5 बोसोर सिगाङाव जायनि सम्पथिया 5 लाखमोन 5 बोसोर उनाव बिनि सम्पथिया 5 कौटि जादों मारै जाखो बेफोरनि हिसाबखौलाय सोर बिदों मारै जाखो बिलाय हेलिकप्टार लानानै गिदिंबाय बेबो बिराद गिदिर दाय जाबाय आं मिनिनोबो ओंखारोलै माखासे मानसिफोरनि बाथ्रा बुंनायफोरखौ माने सोर सिरियास जायो बेफोरखौलाय जों जाम्बा जाम्बिफ्रा बेफोरखौ जेबो मोना जाखायो कारापसन खालामखायो जोंनो नांगौ नोंथांमोनाबो जा रायजो राजाखौबो डेभेलप खालाम सुबिदा हो जानायखौथ' मा होननो जाखायो आंबाबो जागोन नोंबाबो जागोन सोरबाबाबो जागोन फैसा थाखा सोर लब गैयालै बयबो लब दं गावखौ रावबो गरिब जाजानो लुबैयाथ' माहाजोन जाजानो लुबैयो बाहायबाबो जोबनो रोङै थाखा आरजिनो लुबैयो बेखौलाय आरो मा बुंनांगौ मा बाथ्रा दं इलेक्सन सफैबाय नहाबाहा बेफोरखौनो मोनसे एजेन्डा खालामनानै नै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावबाय मा खालामामोन मानो उन्दुनानै थाखो थारैनो जुदि बिथांमोना काराप्टेड लिडार मोनबा हाग्रामा महिलारि सारमोन बादिया जुदि कारापसन खालामथारमारदोंब्ला होमबा मानो उन्दुनानै थाखो सिरिनो बे 5 बोसोराव मानो उन्दुनानै थाखो दिनैसो माने इलेक्सन सफैनायखाय बे बाथ्राखौ रायखांखो बेखौ बुजिनो आद्रा गैया जेसेबां मानसिफ्रा बे कारापसननि खोथा बुंदों बिसोरहाबो गासिबो कारापसन दंजोबो काराप्टेड जोब गासिबो सोरलै बे इसिबां सिदा सादा लिडार थाइसेबो थाखा जाख्ल'नो रोङैया बे सोरबा लिडारफोरनाव मा दंमोनलै गाव बुंनानै लानाय बायदिबा मेघालयआव सिन्थायनो खैला दानहैग्रासो बे मेघालयआव खैला दानहैग्रानाव दिनैहाय लाख लाख थाखानि कार्निभेल गारि दं स्कर्पिय' दं इन'भा दं माबा माबि दं ताला बिल्डिं दं माजोंथो लुखो दे आं गोबांथार बुंबायलै खिन्थु दुखु मोननो नाङा ससियेल मिडियायाव बयबो बुंखायो आरो बुंनांगौबो जायो नोंथांमोनाबो बुङो आरो जोंखौबो बुंनो हो दिनै गोबांद्राय रायलायला एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ